बयनिसिमबो खुलुमनायजों लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथियाव दङ 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारखालि बर'फोरनि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआरआ जानानै थांनायनि उनाव बिनि माखासे दफाफोरा मोनफानि उनाव मोनफा मावफुंबोजाबाय थानायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि बर'फोरनि बे गोजोन बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बिटिआर हालामनि बाहेरायाव रायजो जाबोनाय बर'फोरनि थाखाय आलादायै गाव खुंथाय बिकेडब्लिउएसिखौ मोनसे दफायाव सोसननानै लाबोफानो हादोंमोन। बे दफाखौ मावफुंनो थाखाय थांनाय 2020 मायथाइनि जोबथा डिसेम्बर खालारखालि आसाम केबिनेटआ बिलखौ पास खालामनानै होदोंमोन। बिल पास जानायनि उनाव फेब्रुवारि दाननि 17 आरो 18 खालाराव गलाघाटनि उरिया घाटआव जानाय इउबिपिअनि स्निथि बोसोरारि जथुम्मानि समाव बिकेडब्लिउएसिनि इन्टारिम काउन्सिल दाफुंनायखौ फोसावनानै होनाय जादोंमोन। इन्टारिम काउन्सिलनि सायख'जानाय सोद्रोमाफोरा फेब्रुवारि दाननि 24 खालारखालि आसामनि राजथावनि दिसपुर जनता भवननि नब्लाङाव समायखिरा लानाय हाबाफारियाबो जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे समायखिरा लानाय हाबाफारियाव आसामनि गाहाय मन्त्रि सर्बानन्द सन'वालजों माखासे मन्त्रि एमएलएफोराबो बाहागो लादोंमोन। आरो मैया थांनाय 2 मार्च मंगलबारखालि बे बिकेडब्लिउएसिनि गाहाय मावख'खौ बर'फोरनि सानजारि नोगोर धेमाजि जिल्लानि सिमेन्ट साफारियाव बेखेवनानै होनाय जाबाय। दानिया फैदो नैथि खौराङाव। कंग्रेस दोलोनि जेनेरेल सेक्रेटारि प्रियंका गान्धीआ नैथि साननि दावबायनाय हाबाफारि बायदियै बिश्वनाथ चौधारी साहा बागानाव दावबायना बागाननि मावथिफोरजों लोगोसे सावरायलायो। प्रियंका गान्धीआ बागाननि मावथिफोरजों लोगोसे साहा बिलाइ खाफादों आरो आसामनि साहा बिलाइनि साहा काप लानानै लोगोसे साहा लोंज्लायनानै सावरायलायदों। कंग्रेस दोलोनि जेनेरेल सेक्रेटारि प्रियंका गान्धीआ आसामनि बिश्वनाथ चौधारी साहा बागान मावथिफोरखौ लोगो हमना सावरायलायनायनि गेजेरजों बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिनि गेजेरजों बागाननि मावथिफोरजों जयै साहा लोंलायनानै जेंनानि सायाव फोरमायलायो। प्रियंका गान्धीआ बागाननि मावथिफोरनि हाजिरा मुजिरानि सायाव बुंथियो। बीजेपी दोलोआ खुंथाय गोहोआव फैयोब्ला बागाननि मुजुरिनि बेसेनखौ बांहोना होगोन होनना खोथा होनायखौ मावफुंनो हायाखै आरो साख्रि गैजायैफोरनो 25 लाख सुबुंनो साख्रियाव थिसननोबो खोथा होदोंमोन, नाथाय दिनैसिम 80,000 सुबुंनोल' साख्रि होनो हादों होनना बुंथियो। मख'नो गोनांदि बीजेपीआ खोथाल' होयो नाथाय मावफुङा होननानैबो बुंथियो। बागाननि मावथिफोरनि सिगाङाव फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव कंग्रेस दोलोआ सोरखाराव फैयोब्ला आसाम खानि हेंथा खामानि मावगोन, खाखौ फोजोबस्रांगोन आरो बागाननि मुजुरिखौ बांहोगोन होननाबो बुंथियो प्रियंका गान्धीआ। थामथियाव ब्राजिलाव सासे बैसोगोरा आइजोआ 10 फुट गोथौ हाखराव गोग्लैना 8 सानसिम गांनाय उखैनायखौ फोजोबनो थाखाय अखानि दैखौ लोङै लोङै थांनानै दङमोन। मख'नो गोनांदि बे आइजोआ गोमाना थानायनि उनाव नसुंसेनि मानसिया नागिरनो हमदोंमोन। नसुंसेनि सुबुङा साखाथिनि गलाफोराव, देहा फाहामसालिफोराव आरो गोथैसालिफोराव नागिरहैयो नाथाय जेरावबो मोननो हायाखैमोन आरो नसुंसेनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला जेरावनिफ्रायबो जेबो गुमुर मोननो हायैलाय हालामनि थागिबि सुबुंफोरखौ लानानै जयै मुं लाना गाबज्रियै गाबज्रियै नागिरनो हमो। जेब्ला 10 मिनिटसो सम बारलांबायमोन अब्ला नागिरनानै थाबायलांबाय थानाय समावनो बे आइजोआ गाबज्रिनायखौ खोनाना फिन गाबज्रि हरफिनो होनना मिन्थिनो हायो आरो बे आइजोखौ हाखरनिफ्राय बोखांनो हायो। बोखांखांनायनि उनाव बे आइजोनाव गोबां सोंथि सोंनायाव आइजोआ फिननाय होयो, खालि अखानि दै लोंनानैल' थांना दंमोन, बेनि अनगा आंहा जेबो राहा गैयामोन होनना बुंथियो। ब्रैथियाव थांनाय बावैसो सिगां गुजरातआव थानाय सबरमती दैमायाव बारसोमनानै आयशा मुंनि आइजोआ गावखौ फोजोबना लादोंमोन आरो गावखौ फोजोबनायनि सिगां मोनसे भिडिअ रेकर्ड खालामना गालांदोंमोन। आयशा मुंनि आइजोआ गावखौ फोजोबना लानायनि सिगां भिडिअ रेकर्डनि गेजेरजों फोरमायदोंमोन दायनिगिरि महरै रावखौबो दिन्थिना होआखैमोन। नाथाय बे जाथायखौ लानानै गुजरात पुलिसआ आइजोनि फिसायखौ खाना लाङो। मख'नो गोनांदि आयशा मुंनि आइजोआ भिडिअ रेकर्ड खालामना गालांनायाव गावनो गोसो जानानै आरो जोबोद मिनि खुसियैसो गावखौ फोजोबना लानाय नुनो मोन्दोंमोन। लोगोसे आयशाया गावनि संसारनि सोमोन्दै फिसायखौ लानानै जेबो फोरमायाखैमोन। गुबुन फारसेथिं आयशानि जोनोमगिरि बिफाया फोरमायनाय बायदिब्ला आयशाया फिसायनि बिफा अदेबानि बिहावनो खायफा रांबो होनाय जादोंमोन, नाथाय
बिहावनि नखरनि डिमान्डआ बांलांबाय थादोंमोन। बे समावनो आइसाया अहमदाबादाव फैयो, अब्ला फिसायजों जेबो जगाजग जायाखैमोन। बेनिखायनो आइसाया बेफोरबायदि खामानिखौ मावदों होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। आथियाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जयमागुरि गामिनि गेवलां फोथाराव थांनाय 3 मार्चनिफ्राय जागायनानै 3 खालार अदेबानि दिनैनि खालारसिम सानथामनि हाबाफारि लानानै खुंगा 46 दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि बोसोरारि जथुमाजों लोगोसे खुंगा 21 दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि बोसोरारि जथुमा आरो खुंगा 19 दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनि बोसोरारि जथुमा जयै खुंफुंदों। बे हाबाफारियाव गसाइगाव बिएड फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बर' बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो दि ब्रह्म धोरोमनि गुबै थांखियानो जाबाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सान्थौखौ समाजाव गोसारहोनाय। दथियाव आसामनि गासै जिल्लाफोरजों लोगोसे कक्राझारावबो दुलाराय आसाम हमगार्ड कक्राझार दालाय गौथुमनि बानजायनायाव साननैनि हाबाफारिजों सोमावसारदों। साननै खामानिनिफ्राय जानगाराव थानानै हमगार्डफोरनि साख्रिखौ अरायथा खालामनांगौनि दाबिजों कक्राझार एसपि मावखुलिनि लांगोनायाव गोबां हमगार्ड मावफारिफोरा थुबुर जाना आखायाव बेनार लानानै सोमावसारदों। गावसिनि दाबिखौ थाबैनो मावफुंनानै होआब्ला फैगौ बिधानसभा बिसायख'थियाव बाहागो लानायनिफ्राय जानगाराव थागोन होनना हमगार्ड मावफारिफोरा हुमखि होयो। स्निथियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउसआव मैया थांनाय 2 मार्च बड'लेण्ड दाबि सानखौ फालियो। हाबाफारि बायदियै फुंबिलियाव गोथार आर'जखौ जागायग्रोनानै आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि मानगोनां मुस्रि खोरोमदाव औवारिया आरो बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनो नेहाथारि रंगिना बरगयारिया। लोगोसे बर' हारिनि खौसेथि, सिनायथि, थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय गावसोरनि जिउखौ बावलांनाय मुंख्लं जोहोलाव जोहोलावजोफोरनि मुङै बिबार बावजेनो मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि मानगोनां मुस्रि कनिन्द्र बसुमतारिया। दाइनथियाव हादरनि नैथि खोलोबनि कर'ना भेक्सिननि हाबाफारिया मार्च दाननि 1 खालार अदेबानि समबारखालि हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा गिबि कर'ना भेक्सिन लाग्रोना जागायना होनाय उनावनो रायजोआव कर'ना भेक्सिन लानायनि हाबाफारि महरै गोबां राजखान्थि दैदेनगिरिफोरखौ भेक्सिन लानाय नुनो मोन्दों। आसामनि सावस्रि बिफाननि गोहोगोरा मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गिबिसिन नैथि खोलोबनि कर'ना भेक्सिननि हाबाफारि बायदियै गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव कर'ना भेक्सिनखौ लाजेनो। लोगोसे गोहोगोरा मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला नैथि खोलोबनि कर'ना भेक्सिन होनाय हाबाफारियाव 45 बोसोरनिफ्राय 60 बोसोर बैसोनि सुबुंखौ कर'ना भेक्सिनखौ लाजानो खावलायनाय नुनो मोन्दों। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।